बर' हारिनि बै समनि सासे गेदेमा सुबुंनि मुसुखाखौ थफ्ला जुनानै दोनदों। क'क्राझार सहरनि RNB र'डनि साखाथियाव थानाय प्रागति भवनाव थानाय गेदेमा रुंसारि रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ नाथ्रोदनानै दोनदों। बै समनि बर'नि सासे मुंदांखा राजखान्थिगिरि, थुनलाइगिरि, समाज सिबियारि आरो बर'नि गिबिसिन MLA आरो मन्थ्रि जानो हानाय गेदेमा रुंसारि रुपनाथ ब्रह्म बिथांनि दिनै 120थि जोनोम सान। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि गेदेमा रुंसारि ब्रह्मखौ आथिखालाव बर' हारिया मान होनो बावबाय नामा? गोथार जोनोम सानावबो बिथांखौ गोसोखांनायखौ बाङाय नुनो मोन्दों। सिगांनि BTC सरकारनि बारग' गाहाइ खुंगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव क'क्राझार सहरनि RNB र'ड साखाथियाव रुपनाथ ब्रह्मनि अन्थाइ खाम्फा बेखेवदोंमोन। नाथाय दा गेदेमा बिथांनि मुसुखाखौ नाथ्रोदनानै मोनसे जायगायाव थफ्ला जुनानै दोननायखौसो नुनो मोन्दों। गोसोआवथ' गाज्रि मोननाया फैखागोन, मानो होनबा बियो सासे बर'नि बारग' MLA आरो मन्थ्रिमोनबो बिथाङा, आरो हारिनि थाखाय जोबोद खामानि मावलांदोंमोन बिथाङा। दा बेफोरबायदि खामानि मावग्रा मानसि बिथांनि मुसुखाखौ दा बबेबा खनायाव दोननायाबो थिग जायाखै, बा दोननांनायनिबो माबा मोनसे खारन थानो हागौ। जेराव दङमोन बहाय माने दा न' लुगासिनो दङ, बे न' लुनायनि थाखायनो बिथांनि मुर्तिखौबो बिदि दोननांगौ बायध' जानानै फैदोंबो जानो हागौ। आसलथे बे रुपनाथ ब्रह्म बिथांनि मोनसे कमिटिबो दंखायोमोन। बे कमिटिनि मानसिफ्रा बिथांमोना दा मा सानदों, मा खालामनो नागिरदों, बेखौ आंबो बुंनो रोंला। आंबो सासे जेनेरेल पाब्लिकसो, आंबो बे कमिटिनि मानसि नङा। नैबे रिपर्टार बिथांमोना आंखौ जायगायाव लोगो मोननाय हिसाबै आंनाव बेखिनिखौ सोंनायखौ आं गेदेरमा मानसिनि मुर्तिखौहाय बिदि आलाय सिलाय जोनथुमनानै दोनस्लायस्लाय अबेबा मोनसे दाबसे खनायाव साइडआव एसे लुनानै होयोब्ला साबसिन नङामोन होनबा? एसे नंनायाथ' नंगौ। सोरबाफोर जायफोर बिथांमोना माने लुनानै होनो हाथावथाव बा बेबस्था खालामनानै होनो हाग्राफोर मानसिफोरबो दङमोन, नाथायबा बिसोर बिथांमोना जेबो गुरुत्थ' लायाखै बादि मोनदों आरो आङो। अब्ला नुलांगौमोन। जोबोद दुखुनांथाव थारैनो। दुखुनांथावाथ' दुखुनांथावखा। एसे साधारन पाब्लिक हिसाबै नोंथाङा मा खावलायनो सानो जिहेतु गभर्नमेन्ट? जाहाथे बिथांमोना अन्नानै बिथांनि मुसुखाखौ बबेबा मोनसे जायगायाव फसंफिननानै दोननो हायोब्ला खोब मोजां मोनगौ आरो आङो।